जाबाय दा एसे फाय नोंना खोनाबाय ओइ आबौ नोंनो एसे फाय बै थिंजाय जाबाय जानायालाय बाहायनाङा दे गाहायाव लाबो एसे गाहायाव खा हायाबो गोजौ गाहाय थायो दा एसे बोखोदों आं मा सिदा रलिसैलाय खानाया मोजां खानाया बे न'नि मान्दालि रुवालि खानायफोर बायदि खा मोजांनो जौदोंसो फानलाय बेजों नङा जौदोंसो बबे जौदों ओइ थिंजा आइलांदों होनदों आरो जौदोंसो समान जादोंना जायाखै खाना रेन्डार रखाय बानायसो खाना रेन्डार रखाय है एसे मोजां इदि खाया आसखा गारखो खोबाय नै खोबाय नै मा सिस्टेम गाखोदों आंनि बाबुखा ओइ दर' द' आयं गलगाल हाब नामा गलगालसो एसे मोजां बुंब्रा मा गलगाल ओरै जाबाय दा मानैसोआ बे फान्थार मोजां बोख्रेब खा ओरैबो थांबाय मेरायब्रा ओइ ओरैबो थांबाय मेराय मोनदोंना मोनाखै मोनबायनो होबाय नै टमेट' ना नै बेदर बेसेबां दं बेसेबां केजि 3 केजि दं 3 केजि दं बेयाव दं बेदरा लाबोखाबाय दा संनो सिउल आरोखि ओमफ्राय नायदो नै बेयाव बानलुजों सामब्राम गुफुर देनाय दं अबेयाव नै बानलु गोथां सामब्राम गुफुर फुरा नै संनोसै आरो बरिया संसिगोन नै बिथाङा आंना दा मोनसेबो होगोन आरोना खेनसे होमबाथ' जोंहा अरा नायलांबाय थादो बिथांनि ब्लग भिडिअखौ औ गाव सिजोबना हो रायजोफोर गाव सिजोबना हो फुरा जिखां जोबथों जिसि जिनानै फुरा आरो प्लास्टिक ना पियास होनोसै दायो जों बबेयाव दंफैयो होनदों दायो जों एदेनबारियाव सनितपुर डिस्ट्रिक्ट एदेनबारि ना औ जों मानो फैदोंमोनलाय जों दा बेयाव इउथ केम्प जानायनि प्रग्रामनि मोनसे ख्रिस्टानफोरनि पेन्डेल लुनो फैदों औ खानानै नै होजेनबाय आं खोन्थानि र' होजेनबाय नै होमबा ज्राव फुरा होबाय आरोना नै बनाबोथ' जोंना चाइनिसनिसो जाहैबाय नै माने इण्डियानिखौ लानो थिनदोंमोन इण्डियानिखौ लालायबावा जोंहा बिथाङा इण्डियानि थफा थनै दं आरोना नै नैबे जाहैबाय इण्डियाननि नै बेफोरो इण्डियाननि नै ओमफ्राय चाइनिसआ जाहैबाय नै रायजोफोर चाइनिस होनबा नोंसोर बुजिनाय नङा नालाय नै चाइनिस होनबा नै बे चाइनिस बन आरोना ओमफ्रायथ' नै जोंहा बेदरा नै फुरा रेडि जानानै दं आरोना 3 केजि गानो नै मानसिफ्रा 6 जनल' आरोना ओमफ्राय 3 केजि साफा लागाव ना माथो सानै एरायलायदों नै मालाय एदेनबारि मण्डलिया मालाय जुबिलि खुंखांबाय आरोना नै दाख्लै जुबिलि जाना थांखांबाय ओमफ्रायथ' नैबेयाव जोंहा इउथ केम्प जागोन आरोना पेन्डेला फुरा रेडि अकल तिरपाल खोबबानो जाबाय नै जरायनांगौरा जोंने जरायनांगौ जोंने जरायाला जायारा बेनिफ्राय बैयावहाय जरायनांगौ नैयाव बे खुन्थायावहाय जरायनाय मारै मानो डाइलग होबायलै नोङो खद जे फासिसे लराय होबाय नै फुरा खाग्राफ्रा गन्डगल जाहांबायथ' दे गाखोल' दे आं दोसोगोन दे हाब मा मोख्रा बुन्दा बायदि सोमावनांगौ जाखो खद जे फासिसे जाम्बाय जोंहा होथारदों माने खुगा बोरैबा जालायथारदों नै बेदर एवनाया
नै वा जि गोसो होदों नै नायदो नै नायलाय जि गोसो होदों मालाय खुगा खेंख्रा जालायनाय इयाव जाथारा नों बोरैबा हेडसट नांनाय खर'आवहाय नायदो नै जोंना संग्रायाहाय नों इयाव जाथारा बोरैबा खर'आव हेडसट नांनाय मादो सानदों गावसो मिथिगौ आरोना नै होबाय बेलाथि हाबाय नै दाना बेलाथिखौ बेदराव होसिगोन आरोना नै अमा बेदर लाबोदों दहायदि खोन्थादोंमोन आं